बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा बड' हिस्ट्री चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन आं दायो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोबाय नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायगोन बड' हिस्ट्रीया दायो मा मावबाय थादों नै नोंथांमोननो खिथिगासिनो खिथिनायजों लोगोसे आं फंनैसो खोथा बुंनो थाखाय आं दिनै बे कन्टेन्टखौ लाबोदों दिनैनि कन्टेन्टआ जाबाय परिबर्तननि फिथाइ परिबर्तननि फिथाइखौ दायो बर'फ्रा मोनजागासिनो मानगोनां प्रमोद बर' बिथांनि जिथु परिबर्तन खालामनाय बर' हारिनि गेजेराव बिनि फारसे आं फंनैसो बुंनो थाखाय नोंथांमोननि थाखाय बे कन्टेन्टखौ लाबोदों गिबिसिनथारावनो आं दिनै मा खालामबाय थादों बेखौ खिथिनो थाखाय नागिरबाय नोंथांमोननो खिथिग्रोनोसै नै ओरै हालेवगासिनो दङ हालेवग्राफोरखौ नाय जा गिदिर गिदिर सेंग्राफोरखा नै नुबाय दा हालेवगासिनो दङ नै ओरै बानलु फुलि माबा माबि फुलि फान्थाव फुलि जागासिनो दङ नै ओरैहाय जुखाम थुखाम गायनाय जागोन जियानो जा कन्टेन्टआव थांसै दायो बर्तमान नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थाखादों नङा होमबा बर'फ्रा गोदान गोदान बर'फोरनियाव जारिमिन जागासिनो दङ बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव बयबो नुगासिनोखा ससियेल मिडियायाव बिदिनो गुबुन गुबुन रोखोमनि बर'नि गेजेराव गोदान गोदान जारिमिन जागासिनो दङ आरो बे जारिमिना बर' हिस्ट्रियाव थानांगोन बेनिखायनो आं दिनै बे भिडिअआव बुंनो थाखाय भिडिअखौ खालायबाय जिहेतु मैया दाखालि बावै जितु फेक इनकाउन्टार जाना थांबाय नङा होमबा सोरखौबा गावदोंमोन आरो सोरबा थैबाय आरो सोरबा खारखोमा नांनाय सोरबा खारखोमा नांदों सोरनिबा फंबायफोरा हमना दोनजादों बेबायदि बर'नि गेजेराव गोदान गोदान जारिमिना जागासिनो दङ दायो बेफोर जाबाय प्रमोद बर' सारनि परिबर्तननि फिथाइ बियो बर'फ्रा दायो परिबर्तननि फिथाइखौ मोनजागासिनो दङ सोरबा थैनो गोनां जादों सोरबा खारनो गोनां जादों सोरबा इभिक्सन खालामजादों सोरबा जेलाव सोजादों नङा होमबा बेफोरनो जाबाय परिबर्तननि फिथाइ बर'फोरा बे परिबर्तननि फिथाइखौ जुदि जानो लुगैबाय थादोंब्ला जुदि बेबायदि खैफोदाव गोग्लैनो लुगैबाय थादोंब्ला गिलु बालु खामानिखौ मावबाय थायोब्लानो जागोन जेब्लासिम XNDB बे समसिम लगभग 20-30 बोसोरसो थागोन आरो दा जिथु जाथाय जादों बेबायदि जाथाया जाबाय थागोन खारन मानो होनना बुङोब्ला बिटिआर एकर्डजों लोगोसे XNDBफोर आरो बिथांमोनजों लोगोसे माखासे अभारग्राउन्डआव खामानि मावनाय बिथांमोना जेबो सुबिदा मोननाय जायासै आरो माखासे केरेक्टार जिथु फर्मुला बेयो जिथु आफादा जेब्ला आन्डारग्राउन्ड जाना दंमोन बे समाव माखासे फर्मुलाफोरखौ मोनदोंमोन बर'फोरा माबायदिहै सर्टकाटआव फैसा बुथुमनायनि लामा दा नैबे लामायाव थांनो गोनां जादों बर'फ्रा रिहेबिलिटेसन मोनैनि थाखाय सोनारनो थाखाय जेबो सुबिदा मोनैनि थाखाय बेबायदि सर्टकाटआव थांनो गोनां जादों बेनिखायनो बर'फोरा दायो बेबायदि परिबर्तननि फिथाइखौ मोनजानानै दङ जियानो जा प्रमोद बर'नि परिबर्तनाव जेब्ला जौ सेरेब संनाय बन्द खालामदोंमोन अब्ला मोनसे गोबां बिदिनो भाइराल भिडिअ फैदों किन्तु आं दायो नोंथांमोननो मोनसे भिडिअ खिथिनो नागिरबाय नोंथांमोना क्लियार नायनानै जुदि बुजिदोंबा कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन नैबे आइजोआ भिडिअखौ नायना लागोन रंनियार मद बनालिও যদি বেয়া মদ বনালে তো কষ্টই হয় না নহয় আজিকালি বলে ফাট ফুটত বলে মোটা গিলা বলে মাইকি গিলার কুটি কিনে তাতে বলে 500 কে দিয়ে আমি তো বুড়ি মাইকি সাইজ বাইস নাই আমার 200 দিলেও হয়ে যাব আর মদর ব্যাপার বাদ দিম লাগি মেখলাই দাঙ্গে দেখা নাই যদি মেখলা দাঙ্গি দিম নিগে সেইটা মোর বস্তু কেনেকা অসমে মাইকির বস্তু কেনেকা বুড়ি মাইকির বস্তু কেনেকা মদর ব্যাপার বাদ দিম দিতে টেনশনও নাই হয় না নহয় একবার এনেকা হেৰি কোনি কোনতে কিবা কষ্ট কৰি মোটক একবার দিম বেলেগক দুইবার দিম ওই দেখো কালকে অথর দানা কি দূর
উঠাব লাগে ওচৰত ওচৰত হ'লে ডাঙৰ দেখা পাব মানুহটো ওখ নহয় বুজখানো দীঘল হ'ব পাৰে চাগে নহয় না নহয় আপোনালোকৰ কোনোবা চুদা মানুহ আছে নেকি बे आइजोआ जौ फालांगि खालामोमोन हो आरो बियो रङियायाव पुलिसजों हमजादों आरो बे जाथाया पुलिस थानायावनो जाना दङ बे थानायाव ससियेल मिडिया दंफायो पुलिसफोरजों आरो बे आइजोआ गाज्रि राव गाज्रि आखु खिथिनो गोनां जादों हा रावा गाज्रि आखुआ गाज्रि किन्तु बर'फोरनि गेजेरावबो बेबायदि पावारफुल वुमेन साहस गोनां आइजो दङ आं सेलुट खालामो बे आइजोखौ नोंथांमोना मा सानो कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन बेबायदि जानांगोन बर' आइजोफोरा हा अब्लासो बर' हारिखौ नासयनायनिफ्राय दावखाफ्रा गोजानाव थागोन जों जेननो नाङा आरोना दावखाफोरजों दावखाफोरा जोंखौ नासयनो थाखायनो गुबुन गुबुन फर्मुलाजों जोंनि गेजेराव जाथायफोरखौ लाबोबाय थादों आरो जोंनि नेताफोरानो बे जाथायफोराव आखाइ दङ लोब्बा दङ नेताफोरनि थाखायनो बेफोर जाथाया जानो चान्स मोनबाय थादों स' लोगोफोर नोंथांमोना बुजिदों नङा होमबा दा जिथु जारिमिन जाबाय थादों बर'फोरनि गेजेराव बे जाबाय परिबर्तननि फिथाइ आरो बे परिबर्तननि फिथाइखौ दायो बर'फ्रा मोनजागासिनो जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नङा होमबा दिनैनि बे कन्टेन्टखौ बेखिनियावनो दोनथ'बाय